Khwlailouikha हामबाय खोना 19 तारिख एप्रिल 2025 सेकेंड सीजन नि TIPRA-IDOl ग्रैंड फिनाले Wngna बे बनो सामुंग रok बाहाय चलै तंखा बिजि खायनायनि बागै फाइमानि और ओवरऑल नाइ तंनाय हिंखे चिनि लेमन देबरमा ते आपन देबरमा चिनि सब जोनाल नि चेयरमैन ते YTF नि GS प्रेसिडेंट बरनो चिनि एडिसी नि ओंगै जे ताबक TIPRA-IDOl चलेमानि न ओवरऑल सामुंग रok नायकेनि खाय तंमानि इंगे तिनि जेहेतु ऑफिस रok बंद बा हठात खलाय आंगो मैतो माखा सामुंग रok बाहाय बि चलै तंग नायगेरानो थुङै जे मोटामोटी सामुंग तो पाइजागनो TIPRA-IDOl ग्रैंड फिनाले ओ जे चैंपियन Wngna विनर Wngna बो स्कूटी कायसा मानाय ओ स्कूटी नो स्पॉन्सर खायका तारा शंकर मोटर्स रok तेबो स्पॉन्सर खायनायनि बागै बै रेडिंग तंगो हापानिसिनि आसोक आइगेनि सिमि प्रपार कम्युनिकेशन यानि बागै आसोक सालायमालिया हिंखे रां के बन लगेबो 2 लाख तंनाय अमो आइगेनो एनाउन्स सुंजाक ताकलाय जे TIPRA-IDOl सुरुनि सिमि जे पार्टिसिपेंट रok आसो एक्साइटेड जतनो खातंग लायजाक किसा मासा फीस रok नाखा हानि बागै जे सीरियस बरक रok फायखा TIPRA-IDOl पहिलाव चैमानि सिगां बै जतनो तामोसनाय साजायांगै कमेन्ट खायो ससियेल मीडिया रok सावो जे डेवलपमेंट वाक खायमेया अथस रसामंग मुसुइमंग हिंखे TDC सं खायरगै सरायरगनो अमो खाय दङ नै फेमलक दङ नै गोबां एलिगेशन रक खायनाय बि दङ ग्यां अर जागा सानि मुसुगु ICA डिपार्टमेंट इनफरमेशन कल्चरल अफेयर ICA डिपार्टमेंट नि सामंग खा चिनि कल्चर चिनि ट्रेडिशन चिनि रसामंग चिनि मुसुइमंग चिनि मुसामंग चिनि TIPRA-सानि जे आगि निसिमि सिरि सिति निसिमि अमो हायखे फाइमानि नो प्रमोट खायबानि बनि सामंग सि हाय जे बनि फान तंमानि नो और जागासि सामुंग मा खायनाय जतनो आं बुचिना बायदि होनै सानानि मुसुगु जे और जागा ICA नि रां बाय और निव ड्रिंकिंग वाटर फेसिलिटी रयमेया लामा सनावै मैया ते नेनि तामोसनाय नक बो तांमैया गारि बो पाइमैया अमो ओ दप्तरनि गारि रकबो इंगे अमो ICA जेहेतु बनि बाङैसि डिपार्टमेंट सना जा स्टेट अफ नाइदि बरनि गोबांमा फेस्टिवल उत्सव बुङो इंगे अमो हायखेनो चिनि अरबो ICA डिपार्टमेंट हिंखे चिनि TIPRA-सानि रसानाय मुसुइनाय मोसानाय बरंनि कल्चर ट्रेडिशन जों बाहायखे प्रमोट खायनाय बनोसि जों मा सागथारनाय हानि बाङैनो जों TIPRA-IDOl सीजन 1 तो सेमाव थांखा ताकलाय सीजन 2 जों लेट हा ताकलाय खायनायनि बागै खायनाय खाया बक्र खायनाय रहि हलायबो प्राइस रनि बागैबो तो फानो पाइखा ग्रैंड फिनाले नि डेट उङै थांमानि सगाङो बिबेनो कारणे आपजराव जों खायनालिया गे खोना जतनो फाइबायदि जतनो नायलायनाय ग्रैंड फिनाले ओ 5 जन ताबो पार्टिसिपेंट सब फाइखा माने स्टेप बाय स्टेप लेवल पारङै बो ओ जागा ताबो 5 जना सब फाइखा थांनाय बोसोर जों नखा जे TIPRA-IDOl ओ ब्रांड बुमुं मामानि परे बर गोबांमा इंडिया नि जे तामो म्यूजिक कंपनी रगो बर इनवाइट माखा ऑडिशन माखा अमा हायखे बर स्पेस माखा हासुगो कामिगो जे जेसो रों तंनि टैलेंट उंगै तंनि ननो सोबा सिनि नायबा कयसे सिनिया हायछि गेचिनि TIPRA-सारनि बिसिङो गोबांमा रसावनि वो टैलेंट तंगो अमो जों बनो चार्ज खायै बरनो प्लेटफॉर्म दनानि बागैनो ओ TIPRA-IDOl चेंजागमानि ताबो अनेक उपकार बायखा जे थांनाय वो पार्टिसिपेंट खायनाय कन्टेस्ट खायनाय बरनि बिसिङो जों नुखा रुपेश देबरमा राहेल कलय नेने प्रिया जमातिया अम हायरक कामिओ तंमानि सोबा सिनिबा बरनो कयसे सिनिया ताबो जे 5 जन टपारो फाइनाय दो बरनो आगे कयसे सिनिया किन्तु ताबो बरनो नेने नापुति हन्दी